मदयगुरि बियाबनि बारग' EM जगदीश सरकार आरो BPF नि CWC मेम्बार अरुण शर्मा बिथांमोना थांनाय 18 जुन 2020 आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै एबसुआनो UPPL आनो एबसु होननानै बिबुंथि लाखिदों। दा बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिदों। मानो होनबा जगदीश सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा संबिजिर बेखौ फरायनानै लाथों। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ मोजाङै फरायालासेनो बे रोखोमनि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ सोंखारिदों। आरो लोगोसेनो बिथां जगदीश सरकारा कालाइगाव ओनसोलनि आमुगुरि गामियाव थांनानै 2020 मायथाइयाव जायफोरा HSLC आनजादाव फार्स्ट डिभिजन जाबाय बेखौ ओरैनो मुङावल' नायसंहैनाय खामानिखौ मावदोंमोन। दा बेखौ नुनानै बै गामिनि बै ओनसोलनि मानसिफ्रा जिहेतुके जगदीश सरकारखौ गोलाव समनिफ्राय बाजायनाय मोनसे फैखादोंमोन। जगदीश सरकारा जेबो मोनसे जौगानायनि खामानि मावाखै, फरायसाफोरनि जौगानायनि खामानि मावाखै। दा नामावल' बेखौ नायसंहैनो थांनायखाय बेयाव रायजोफ्रा बिथांखौ बाधा होदोंमोन। दा बाधा होनायाव बिनि उनावहाय गावनि बिबुंथियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोखोमनि माब्लाबाबो UPPL आनो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादानो UPPL होननानै साननानै खामानि मावनाय जायाखै। दा गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जारिमिन, बे जारिमिनखौ फरायसङोब्ला नायोब्ला जगदीश सरकारा मोनथिगोन बा जोंनि समाजफ्रा मोनथिगोन। दा बेखौ मोनथियालासेनो जगदीश सरकारा बे रोखोमनि बिबुंथि लाखिनायाव जोङो बिथांखौ जोंनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिबावदों। मानो होनब्ला फैबाय थानाय समाव बे रोखोमनि जाहाथे बिथाङा बे रोखोमनि बिबुंथिखौ जाहाथे दालाखिथों। आरो फिनै बे रोखोमनि बिबुंथि लाखियोब्ला जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेननि बेबस्था लानानै बिथांनि सायाव जोङो गोख्रों आयेननि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन। लोगोसेयैनो बिथांनि लोगो अरुण शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे गाज्रि मोनसे खामानि मावदों होननानै फोरमायदों जे चिरां जिल्लायाव माइनरिटि नखर 70 नखरखौ होखारनायनि बेबस्था बिटिआर जानायनि सिगाङाव खालामदोंमोन। दा बेखौ अरुण शर्माया माब्ला नुखो, माब्ला मोनथिखो, दा बेखौ प्रमाण होनांगोन अरुण शर्माया बे रोखोमनि जानला मानला दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ बुंदों जे फिनै बे रोखोमनि बाथ्रा बुंबाय थाबावोब्ला जोङो बिथांनि सायावबो गोख्रोङै जोङो आयेननि बेबस्थाखौ जों खालामगोन। BPF नि अरुण शर्मा बिथाङा आरोबाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अभियोग दिखांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारसा मिडियामाव बर' बिजोंखौ एमब्रानो थिसननाय बाथ्राखौ फोरमायदों। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माब्लाबाबो गनायनो हाया। माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा एसामिस मिडियामनि फरायसालियाव बर' रावखौ सोलोंथारनांगौ होनना बुंनाय माब्लाबाबो रेकर्ड गैया। दा बेखौ प्रमाण दङब्ला अरुण शर्माया जोंनि खाथियाव, रायजोनि खाथियाव प्रमाण होनांगोन। दा बै अरुण शर्माया जगदीश सरकारजों थाफानानै गासै ओनसोलनि जाख्ल'नाय खामानिखौ मावदों। बे जाख्ल'नाय खामानिखौ मावनायखाय दिनै रायजोनि खाथियाव हाबनो हायैखाय, BPF हान्जानिफ्राय हाबनो हायैखाय बेफोर बाथ्राखौ बिथांमोना दिनै फोरमायदों। दा बिनिखायनो बिथांमोनखौ जगदीश सरकार आरो अरुण शर्मा बिथांमोना बे रोखोमनि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थाथारनो थाखाय जोङो खावलायबाय। नङाब्ला जोंनिफ्राय जेखि आयेननि मथे जों खामानिखौ मावगोन होनना जोङो फोरमायबाय। दा जगदीश सरकार आरो अरुण शर्माया जिखिनि बिबुंथि होबाय बियो बिथांमोननि BPF हान्जानि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्राखौ बुंदों। दा बिनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जाहाथे जोंनि गासै बेयाव थानाय BTC ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरा जाहाथे बिथांमोननि बाथ्रायाव लोब्बा होफाया, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आङो गासै रायजो राजाखौ खावलायबाय। मानो होनब्ला फैबाय थानाय जि BTC नि सरकार बियो UPPL आ दानो थांगासिनो दङ। बेखौ नुनानै बिथांमोना गिख्रंनाय मोनसे फैदों। बे गिख्रंनाय फैनायखाय बिथांमोना बे रोखोमनि बाथ्राफोरखौ बांसावलाबायदों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजोखौ जों खावलायो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोजोन खौसेथियै
बिसायख'थिखौ जाहाथे जोङो जयैनो बारहोलायो।